एक्सन dari kalau mak khor sampai aktor ini filmnya aktor kenal nih एक्सन jadi salah ya kita manusia apa bisa kan Somoisha dan ini syutingnya Somoisha ayo berat Somoisha le upai gaya गोजाननिफ्राय आं माने नुदों बेखौ औ आं नुदों ओरैनो दुइनिफ्राय रेडि एक्सन ओमफ्राय नोंहा दा मिटिंआव थाब जोबनानै दा जोंना नै दिनै 6था जाबाय 6था टेक केमेरामेन बिथाङा गादों रायलायनायानो बेसारा थाबथाबाय थायो बुन माखान थांदो ओमफ्राय बोरमाखै लांनानै नों जुदि रायलाय जामारालै नै जोंना ओमफ्राय एक्टरा दिनैनि फिल्मनि एक्टरा kenal nih एक्सन yang artis Mister yang artis government scholarship जाग्रा government scholarship जाग्रा मिथिजोबना थाबथा फै मानसिफोरनावनो आरो लोगो लाफानो नागिरदों ओरैनो रेडि एक्सन दे जोंनाबो नोंसिनि बायदियानोखा बाजै रायलायनाया बे बाइकफोर सिगां थाग्रायासो एसे गुबुनमोन स्मार्ट एसे जुदा गुबुनमोन इथिरावदा जुदा गावसिनियाव पारफेक्ट मोनथारोमोनहाय नोंसिनियाव 100 बार लाबाय नालाय मोनसे पारफेक्टआलाय फैखागोन उन्दुनो ओंखारदों आन्दा उन्दुनो ओंखारदों उन्दुनाय जायाखै हराव बेखायनो bahkan uन्दुनो ओंखारदों नोङो आं बिसिनायावसोमोन ओमफ्राय फन हरबाय सिन्दां मोनदां सिखाना फैबाय आंबो सिन्दां मोनदां सिखाना ब्लड नै बे फोजावग्राया नोंसानि लोगोनिनोलै नोंसानि लोगोनो मिथिखायो नांनायबावबाय जों बिदि जासिगोन दिनै अबस्था गाज्रि जादों मानसिया बिलाइ जोबाय आरो जाम्बि नोंबाबो दस्रायाव थाहैबा एसेबाबो बै जायगाजों खाब जानानै रायलायनाया सोलिहैखागोन ना बेथ' गोसो जानानै बिदि खालामाखैना दे बिसिमखौल' गोनां आरो जाम्बिनिफ्राय ना आंखौ नुखायाना जोंबाय नुयो दे नै दे दे लाबाव होमबालाय खामानि खोथा दंखायो आं माने नों बायदि रोङा साननानै फैबाय फैसा दैसा बादखायाना वो तू जहाँ पे रहता था अभी वहाँ पे नहीं रहता है उसके घर पे रहता है ओंखायनो उसका रायलायनाय हानायखाय रेडि एक्सन दे जेबो नङा बाजै मिथियो बेबायदि जाफोरखायो माथो जाबाय नामा जायाखै डायलगानो उथादों दे जोंनि बाजैजों हाखाया दा बयनिबो गोसोआव जायगा आवग्रिनो हायो जोंना बाजैया बयनिबो गोसोआव जायगा आवग्रिनो हायो जोंना बाजैया एक्सन दे बेखौ होनखांबाय होनबा आं मोनसे बैखौ होनफिननांगौ नामा नाम्बार थुनो थिननायखौ लास्टनिखौ होनदो दे औ दे रेडि एक्सन दे एन्ट्रि खालामगोन भाइखौ भाइखौ नोंखौ गेटआव एन्ट्रि खालामगोन हा हिन्जाव लाना फैनांगौ सेस खनसे होनलाय देलाय नोंसिनि रावनिजों हा मिनिलाय देलाय हायो फैरे रुक बेंगलनिफ्राय हिन्जाव लाना फैबाय सेस नैबे बिनानाव आं लाजियो हिन्जाव लाबोनायखाय लाजिलायदों लाजियोब्रा सेस समयसा दे जाबाय दै थरसा भाइग' दैमुनि खारनायखौ नायनो गोसो दंना गैया एबार फैगासिनो खारबोदो खारमारदों हाबा जालायबावबाय हाबा जायाखै सिम्पोल नुनायखौ नुवाखै मोजां नुबाय
देखांबाय मा होननांगौ आं बिफान होननानै हरदो माबायदि रिएक्सना किरकम किरकम देखा जाबो তোদের মুখটা না দেখাবো কালি তোরা হাতে যাইতে লাগে बिदि सालायो बिदा मानसिया তাহলে বা আই বিদা মানুষ माबायदि खनसे मावलाय बिदि सालायो बिदा मानसिया बिदि सालायो बिदा मानसिया आंनि हेलमेटालाय बेयाव मानो थाखांबाय बे आंनि नङा ओरै साथालाय द झुम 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 साहा बागान नोंनि नङाना झुम झुम साहा नै जों दा लकेसन चेन्ज खालामबावनानै जोङो दा साहा बागानाव फैबाय साहा बागानावहाय फिसा फिसा दंबावो फैदो मोनदों ओके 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 निउनला बिदिनो लानाङालै खोनायाखै बिदिनो लानानै निउनला नों बेयाव फै डिरेक्टरा जुइसो जाबायलै मानोसोना मा होनदों फुंबिलिसो आंनि लोगोसे सानबेसे न'खरनि आन्दाव बिदि लोगो हमबाय थागोन जोंखौ सानसेबाबोथ' न'नि मानसिफ्रा मिथिगोन दिमाग खामानि होआखै दिमाग खामानि होआखै मानो लुगैजानो नोंलाय जों सानबेसे बेबायदि खारखोमा लोगो हमबाय रेडि एक्सन दिपान नों सानबैसे बिदि न'खरनि आन्दोआव एक्सन नों बेफोरखौ मा होनबाय थादों जों मोजांसो मोनलायदों जों बेरेखा मावाखै जोंथ' जेबो बेरेखा खामानि मावाखै masih cool romantic era cool romantic इतना जल्दी जल्दी उतारते क्या काम है नोंसोर सिखारनो नागिरो oh boyto रेडि एक्सन मोजां मोनलायनाया माब्ला जायो बेखौ रावबो बुङा deh amengre साबागानाव डाबल डाबल लादों होनना बुंबाय साहा बागानाव ओरैबायदि मुनुस मायाफोर दङ मुनुस मुनिफोर दङ नै मुनुस माया नै मुनुस मायाफोर फैदों दारिगालाव मा खबर नोंना दिमु माबा मैहाय रायखुमालाय बावनोसै मैयाहाय होनदों बे बेखौनो खालामाना दादा बबेयाव हासुना फैगोन नों ओमफ्राय हासुना फैगोन नों हासुनाया बिखौ नांगो जोगोनार खाख्लौ समयसा खाख्लौ खाख्लौ दादालाय आं रायलायनायखौ बुजियाखै बुजियाखैलां मा होननाय जायो बेलाय ओमफ्राय थाराव अ ओंखाम लाबो होननाय जायाखै दे मिथियालै आं बेखौ समयसा मा बयालै मा बयालै बे सेस